जासिबाय दिनैहाय 12 नं चिरां दुवार समस्तिनि सिङाव जोंनाव गासै 10टा प्राइमारि कमिटि दङ। बे 10टा प्राइमारि कमिटिनि गेजेराव दिनैहाय जोङो आस्राबारि, रुनिकाटा, थाइखाजरा आरो खुंग्रिं बे प्राइमारिनि सिङावहाय जोङो बिटिआर सरकारनि जोंहा आसनि हिसाबै स्किम हिसाबै जोङो जायफ्रा जि दाग्रा दा बिथांमोननो जों मोनसे खुन्दुं राननायनि जे हाबाफारि जों बेखौ लादों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो लुबैदों जे बिटिआर सरकारा दिनै गोबां आसनि लादों। दिनैहाय जोङो मिथिगौ 35थासोनि बारा बेबादि फ्लेगशिप प्रग्राम बा मिशन बा स्किम लानानै दिनै जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानब गेदेर प्रमद बर' बिथाङा दिनै बेबादि आसनिखौ लानानै रायजो राजाफोरनिसिम मोनसे बेबादि सौहैहोनायनि बेबस्था बियो जागासिनो दङ। दा बेनि गेजेराव जोङो मिथिगौ गियान सोरां बिथांखि, माइनाव सोरां बिथांखि, आलारि सोरां बिथांखि, आइ अनसाय बिथांखि गोबां बेबादि आसनिफोरनि गेजेरजों दिनै रायजो राजाफोरनिसिम बेबादि हाबाफारिखौ जोङो होनायनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ। आरो दिनैहाय नैबे जोंनि ओनसोलाव थानाय गोबां जोंहा गोरिब गुन्द्राफोरनो बे जायफ्रा दिनैहाय नोङो बोथिसे ओंखामनि थाखायनो गोबां जेंनाजों भुगिनांनानै दङ। दा बैसोर गोरिब सुबुंफोरनो जोंहा बिटिआर सरकारनिफ्राय जे खुन्दुं राननायनि जे हाबाफारि बे सोलिबाय थादों। आरो जोंहा दा बावैनो जोङो साइकेल राननायनि हाबाफारि बे सोलिगोन। आरो बिनि उनावहाय जों अमा, बोरमा, दाउ बेबादि राननायनि हाबाफारिया सोलिनो नाजागासिनो दं बा बेखौ जोङो मावफुंनो नाजागासिनो दङ। आरो बेखौ जोङो लांबाय थानो थाखाय जोङो दिनैहाय खामानि मावगासिनो दङ, जों बेखौ बुंनो हायो। साबैसे मुलाम्फागिरिफ्रा बे खुन्दुंखौ मोननो हादों? जोंनि नैबे 12 नं चिरां दुवार समस्तिनि सिङावहाय गासै 1600 जोंनि मुलाम्फागिरिफ्रा दिनै खुन्दुं मोननो हानायनि बेबस्थाखौ खालामनाय जादों। आरो बिथांमोननो दिनैहाय जोङो गिबि सान हिसाबै मोनब्रै Vcdcआव रानबाय। जों गाबोनबो बेखौ राननायनि बेबस्थाया खालामनो थांगासिनो दं। बिथांमोना बेसादफोरखौ मोनखांनायनि उनाव फाननानै जायो बिथांमोनखौ मा खावलायगोन जे जों बेखौनो खावलायगोन मुलाम्फागिरिफोरनि बिथांनिसिम जे जाय बिथांमोना दिनै जेखि आसनिखौनो मोनाथों मानो बे आसनिखौ जाहाथे मोननायनि गेजेरजों जाहाथे जोंनि न'खरा बियो मोजाङै दैदेनजायो, न'खराव जाहाथे सोलिनायनि बेबस्थाया जायो, बेखिनिखौ जोङो खावलायगोन। आरो जायफ्रा दिनै खुन्दुं मोनदों बे खुन्दुं मोननायखौ जाहाथे खुनु बाजाराव फाननायनि बा सोरनोबा बेबादि माबा मोनसे रांजों फाननायनि जाहाथे थासारिखौ खालामा, बेबादि जाहाथे हाबाफारिखौ लाया, बेखिनिखौ जों खावलायगोन। जाहाथे बिनि गेजेरजों न'खरनि जे गाननाय जोमनायनि जे जेंना बेखौ दानानै जाहाथे न'खरनि जेंनाखौ फोजोबनो हायो, आं बेखिनिखौ मुलाम्फागिरिनिसिम आं खावलायनाय थागोन। दिनैहाय जोंनि 12 नं चिरां दुवार समस्तिनि सिङाव थानाय जा आस्राबारि, रुनिकाटा, थाइखाजरा आरो खुंग्रिं बे मोनब्रै Vcdcनि सिङाव जों दिनै बे खुन्दुं राननाय जे हाबाफारि बेखौ जों दिनै खालामगासिनो दं। मोनसे फोसावथाय सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। दुर्गा फुजा आरो धनतेरासनि बाम्पार अफार होदों सिबि जुवेलार्सआ। नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ सिबि जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन। बे अफारखौ अक्ट'बर दाननि 31 अक्ट'सिम होनाय जादों। नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन। जेरै डायमन्ड जुवेलारि, राजकोट जुवेलारि, बम्बे कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिन मेड जुवेलारि आरो ट्रेडिशनेल जुवेलारिखौ नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव मोननो हागोन। डायमन्ड जुवेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों आरो सनानि गहेनाफोरनि थाखाय जर'खा डिसकाउन्ट बेसेन बानायनाय जादों। लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेशेल रेट बानायनाय जादों। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा 9954273079 बे जानबुं नाम्बारनि गेजेरजों मिथिनानै लानो हागोन।